गिबि गिबियावनो मिडियानि अनसायगिरि नोंथांमोनखौहाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जोंनि बाक्सा जिल्ला डिस्ट्रिक्ट कमिटि बनसु आफादनिफ्राय आङो आखान्थि नेहाथारि हिसाबै नैबे दिनै प्रेस मिटखौ जोंनि मानगोनां आफादगिरि गोहोम नार्जारि आरो गाहाय नेहाथारि दिगान्त मोसाहारि बिथांनि प्रेजेन्सआव नैबे प्रेस मिटखौ लानाय जादों। एक्जेक्टलि मैयामोन ना मैयानि समावहाय मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों बनजित मनजिल बसुमतारी आरो बिथांनि एक्सपेल ग्रुप बिथांनि बनसु आफाद होननानै जायखौ बिथांमोना बुंना लाबाय थायो बिथांमोनाहाय इरागदाव वारि बिथाङा मोनसे प्रेस बाइट मिडिया बाइट हरदोंमोन। बेवहाय बिथाङा जोंनि फारसे माखासे एलिगेसन लाबोदोंमोन। मानि थाखाय आङो मोनसे मिडियानि गेजेरजों इउटुब चेनेलनि गेजेरजों आरो फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे क्लिप्स फोसावनाय जादोंमोन। बियो मोनसे टिट फर टेट होननानै आङो सानो। बिथांमोननि जाबायदि बुंनाय नैबेनि फारसे आङो काउन्टार मोनसे बाइटखौ हरनाय जादोंमोन। दा खोथाया बेनो स्पस्ट' बेवहाय आङो सिन्डिकेट होनना बाथ्राखौ मेनसन खालामदोंमोन। मानि थाखाय आं बेखौ फारि नोंथांमोनहाय फोरमायलांगोन। दा गिबियावनो जों बुंनो लुगैयो जोङो बिथाङा बुंबावदों जे जोङो बनसुनि खुनु सोद्रोमा नङा बा जोंहा बनसुआवहाय खुनु दिनैसिम एख' अबदान गैया होनना बिथाङा बुंदों। बे खोथाखौ लानानै आङो स्पस्ट' खालामनो लुबैयो 2022 सेप्तेम्बर दाननि समावहाय जोङो सुबुनखाता खोन्दो हिसाबै आंनो निजे गाहाय आफादगिरि हिसाबै आङो अथ टेकिं लानानैहाय आफादखौ सालायबोबाय थादोंमोन खोन्दो हिसाबै। फर्मेलि जोङो थाङै दिनै आङो बाक्सा जिल्ला बनसुनि आखान्थि नेहाथारि हिसाबैहाय बिबानखौहाय लानानै सोलिबोगासिनो दं आरो मावबोगासिनो दं खामानिफोरखौहाय। नाथाय हरखाबै दाख्लै जोङो मोनसे प्लान्टेसन ड्राइभ लानायनि समाव बे दिनखालिनो आङो मोनसे बाइट हरनायनि उनाव बिथाङा नैबे मैयानि गेजेराव बिथांमोना बे मिडियानि गेजेरजों बेखौ फोसावहरदों। दा बुंनो गोनाङा बेनो बिथांमोनासो मोनसे एक्सपेल ग्रुपनि पार्टि आरो जोंखौसो उल्थायै दिनै एक्सपेल ग्रुप होननानैहाय दिनैनि नङा बेयो बहुद सिगांनिफ्रायनो बिथांमोना जोंखौहाय बेफोरबायदि एलिगेसनखौ लाबोबाय थादों। नाथाय जोङो सानदोंमोन बेफोर खोथाखौ जोङो नेवसिगारनानै जिथु हारिनि थाखाय मावनो होनानै ओंखारबोदों जिथु जोंनि दासिमबो जाफुङै माखासे आद्रा सिमांफोरखौ जाफुंहोनांगौनि सार्थआव दिनै जोङो ओंखारबोदों। बे हिसाबै जोङो बै फिसा बिथांमोननि एलिगेसन बा जोंनि फारसे जि इसिङारि नांलाय खमलायखौ जोङो दोनथ'लायनानै बैफोरखौ जोङो बांद्राय इम्परटेन्स लायाखैमोन। नाथाय दिनैनि समावहाय बेनि फारसे बुंफिननो गोनां जादों। आं बुंनो लुगैबावो थांनाय 24 नभेम्बर 2025 मायथाइयाव मिरु बनसुनि रिजलिउसन मोनसे लानाय जादोंमोन। एडभाइजार मानगोनां जोंहा मनन्जय दैमारि सारनि प्रेजेन्सआव आरो बर्थमाननि जोंनि आथिखालनि आफादगिरि ब्रिटेन इस्लारि सार बिथांमोननि दैदेननायावहाय जोङो बनजित मनजिल जायखौहाय बिथाङा गावखौनो गाव सिंह होननानै बुंबाय थायो। किं इज किं होननानै बुङो। सिंहआ सिंहआनोखा बेफोरबायदि होननानै गाव फोसावना लादोंमोन। बेनि एगेन्स्टआवनो नैबे दिनैनि बे प्रेस मिटआ लानाय जादों। बिथांमोनखौहाय रिजलिउसन लानानै एक्सपेल खालामनाय जादोंमोन 4 डिसेम्बर 2025 आवहाय अफिसियेलि बिथांमोनखौहाय एक्सपेल खालामनाय जायो। एक्सपेल खालामनायाव माखासे बिबानगिरिफोर दंमोन जेरैहाय आफादगिरि फाउन्डार बनजित मनजिल दैमारि बसुमतारी ना ओमफ्राय इरागदाव वारि जायबा बे मिडिया बाइटखौहाय होदोंमोन ओमफ्राय वाटिं वारि ना बेनिफ्राय वारि ना नार्जारिमोन सरि ओमफ्राय नबज्योति जोंनि बाक्सानिनो बिथाङाबो उदालगुरिनि नबज्योति बिथाङाबो बेहाय एक्सपेल खालामजादोंमोन आरो। दा बिथांमोननि फारसे आङो बेफोरबायदि मिडियायावहाय ससियेल मिडियायावहाय पस्ट होनांगौ जाहोनानो जाहैबाय बिथांमोननि अयथासार जे जोंनि फारसे एलिगेसननि उनाव एलिगेसन लाबोबाय थानाय बारम्बार एलिगेसन लाबोबाय थानाय जोंनि समाजाव जोंनि रायजोफोरनि गेजेरावहाय मोनसे गुलाय गुजाय थासारिखौ सोमजिहोबाय थानायनि थाखाय आङो नैबे जिहेथु गोथां सैथो खोथाखौहाय सोराङाव लाबोना होदोंमोन जायनि थाखाय बिथांमोना जोबोद दुखु मोनदों आरो मोननांगोनबो
मानोना बिथांमोना दिनै जोंखौ इनायै थगायबोबाय थादों। बिथाङा फार्स्टआवनो एक्सपेल जाखांनायनि उनाव दाउदैनि सिन्डिकेट खालामदों होननानै जोंखौ एज आ होल फुरा माहारियारि जोंनि बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियननि अर्गेनाइजेसनखौनो दागो फोनांबोदोंमोन। नाथाय जोङो सिरि थाबोदोंमोन। बिथाङा गावखौ फाउन्डार होनना बुंदों। आं बेखौसो बुंनो लुबैयो दिनै फाउन्डारबालाय मा जानो? बिथाङाबो सासे मानसिसो। गोरोन्थिया बयजोंबो जायो, नङा होमबा? बे जाहोनाव बिथांनि माखासे आफादनि नेमखान्थि बादियै जायैनि जाहोनाव बिथांखौहाय एक्सपेल खालामनाय जादोंमोन। मानि थाखाय एक्सपेल खालामदों बेवहाय गोबां गोथौ जाहोन दंबावो। आं बेखौ दिनै बुंजोबनो लुबैयाखै। नाथाय बिथांखौ एक्सपेल खालामनाया बियो थन्न जोंनाव अफिसियेल रेकर्ड दङ। बेनि उनाव बिथांमोना एक्सपेल ग्रुपआसो जोंखौ उल्था एक्सपेल होननानै दिनै गोराहै खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावबाय थानो नागिरो। आरो मोनसे खोथा बिथांमोना बुंबावदों जे एडभाइजारखौहाय एक्सपेल खालामदों। मनन्जय दैमारि सारखौहाय एक्सपेल खालामनाय मोनसे लेटार बिथांमोना फोसावो। आं बुंनो लुबैयो दिनैसिम जोङो खुनु अर्गेनाइजेसनावहाय नुफेराखै जे सोरबा बोसोनगिरिखौ एक्सपेल खालामनाय। दिनै बोसोनगिरि हिसाबै जोङो समाजनि जाय माने हाइलि इन्टेलेक्चुयेल्सफोरखौ लानानै जायबा माने गोलाव सम हारिनि थाखाय अबदान होबोनाय बा बै बिथिङाव बिथांमोना एक्सपार्ट, बिथांमोनखौ जों एडभाइजार महरैहाय लायो। बिथांमोना जोंनो मोजां मोजां बोसोन होयो। बिथांमोननि बोसोनजों जोङो जोंनि अर्गेनाइजेसन बा आफादफोरखौहाय सालायलांनो थाखाय जों खाबु मोनो। बिथांमोनखौ एक्सपेल खालामनो हानाय बनजित मन्जिल लादार बिथांनि अर्गेनाइजेसनखौ सोर बे मोन्थायखौ होखो? बे मोनसे आंनि सोंथि। आरो बिथांमोना बुंबावो ब्रिटेन इस्लारि बर्थमान जोंनि बनसु आफादनि आफादगिरि बिथांखौहाय बिथांजों दैदेनजानाय दिनैनि बनसु आफादखौ बुंदोंमोन जेराव मनन्जय दैमारि बिथांनि दैदेनजानाय बे बनसु आफादखौहाय बिनि सोद्रोमाफोरखौ खाख्रब खासि बुनांगौ, खाना दोननांगौ, सास्ति होनांगौ होननानै बिथांमोना फोसावबाय थाबोदोंमोन। बेयो दिनै नोंथांमोना नायनो हागोन गोबांथार निउस मिडिया पर्टेलफोरावहाय बेनि थन्न थन्न रेकर्डफोरा दिनै रेकर्ड जानानै दङ। लोगोसेनो आङो आंनि फारसे आंनि बेक्तिगत खोथाखौ बुङोब्ला बिथाङा इरागदाव वारि बिथाङा बुंदों जे आङो खुनु बनसुनि सोद्रोमा नङा बिदि होननानै बुंदों। इउटुबार होननानै बुंदों। इउटुबार आं एक्सेप्ट खालामो। आंहा मोनसे निजा पार्सनेल मोनसे प्रफेसनेल पेज मोनसे दङ, आं बेखौ सालायो। बेनि अनगाबो आङो बनसुनि बिबानगिरि 2022 मायथाइ समनिफ्राय सेप्तेम्बर दाननिफ्रायनो आङो बनसु आफादावहाय गोख्रोङै मावबोगासिनो दं। आं अलरेडि मेनसनबो खालामखांबाय। दा बिथाङा इरागदाव वारिजों लोगोसे सानैसो बिथांजों थाफानाय मिडियायावहाय जे बाइट होदों, बिथाङा बुंदों जे 1 crore मानहानि केस आंनि फारसे होनाय जाबाय होनना बुंदों। फाउन्डार प्रेसिडेन्ट बनजित मन्जिलनि फारसे एलिगेसन लाबोनायनि थाखाय एबा सारा बनसु आफादखौनो बदनाम खालामदों होननानै बिथांमोना बेबायदि अजदखौ लाबोदों। आं 1 crore मानहानि मोनसे केस आंनि फारसे होदों। आं आसरित मोनदों दिनै बिथांमोना गावसोरसो आयेननि बिजिरगिरि बायदियै स्पेसिफिक मोनसे एमाउन्टखौ माबोरैहाय मिडियानि गेजेरजों फोसावनानै गावसोरसो आयेननि बिजिरगिरि बायदि आयेनखौ आखायाव लानानै बेफोरबायदि लिरनानै गावसोरखौ आं मा बुंदोंमोन बेनिख्रुइ बांसिन बिथांमोना दिनै आंनि फारसे गिदिर मानहानि मोनसे प्रभाब खोलैदों। जेरावनाखि बिथांमोना गावसोरखौनो आयेननि बिजिरगिरि बायदियै 1 कौटि रांनि जुरिमाना बा मानहानि केस होनाय जाबाय होननानै दिनै सारा ससियेल मिडियायाव फोसावनानै आंखौहाय पार्सनेलि बेक्तिगत आक्रमन खालामदों आरो जोबोद आघात बा दुखु मोनहोदों। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ कन्डेम खालामो। बिथांमोननि सर्ट नलेजनि थाखाय, सुंद' बिथांमोननि जे सान्थौ साननाय, नैबेनि थाखाय आं बिथांमोनखौ बेखिनिखौ बुंनो सानो। आरो आंनि प्रमान नांबावगौबा दिनै आंजों लोगोसे नै आफादगिरि आरो नेहाथारि बिथाङा लोगोआवनो जफानानै दङ आरो जोंनि बाक्सा जिल्लानि गोबां बायदि बायदि बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा आंजों लोगोसे दंफाबावो। दा बेनो आरो मोनसे खोथा बिथाङा बुंबावदों इरागदाव वारिया, आं सानो बिथाङा गोबां नलेज लानो गोनां दंबावो। जुदिह बिथाङा दिनैनि समावहाय बनजित मन्जिल दैदेननाय बनसुआवहाय मा बिबानाव दङ आं बेखौ स्पष्ट मोनथिया। बिथाङा बुंबावदों जे सन्जय बर' बिथांखौहाय आङो दिनैनि थारिखआव कन्ट्रल खालामनो हाया, बिदि बेक्तिया जोंनि मालाबाबो जानो हाया होनना बुंदों।
बिथाङा नैबे डेम'क्रेसि हादोराव आंनि पार्सनेल लाइफआव इन्टारफेयर खालामनो फैग्रा सोर? बिथाङा आंखौ मानो जाहोनाव कन्ट्रल खालामनो गोनां खोथाखौ बुंखो? आं बेखौ सानना मोनासै। आरो माखासे खोथा दंबावो, आङो बांद्राय गोलाव बुंनो सानाखै। मोननैसो खोथाखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय सोराङाव लाबोना होनो लुगैबावो। वारि आरो जाय बिथांमोना दिनैहाय निउसाव फोसावदों जे आंनि फारसे बे मानहानि केसनि बाथ्रा बुंदों। सम जायोब्ला उननि समाव जोंबो नांगौ बायदि राहाखौ आयेननि सहजों जोङो लागोन आरो बेनि गोबां तथ्य जोंनि गेजेरावबो दङ। आरो जिहेतु बियो मोनसे डिबेटसोमोन, ससियेल मिडियायाव सोलिबाय थानाय डिबेट, बिथांमोना जा बुंदों बेनि खेंफोरथि आङो हरदोंमोन। बिथांमोना जेरैहाय जोंखौ माखासे रां रुफा माने दाबिनाय बिनाय बा फैसा बुथुमनानै फैसानि मोनसे सिन्डिकेट सालायनाय होनना बुंबोदों, नैबेनि एगेन्स्टआव आंबो बिथांमोनखौ फंनैसो बुंनाय जादों। बाखि आयेननि बिजिरनायनि गेजेरजों थारैनो जुदि बिथांमोना केस होमारदोंबा सोर सैथो सोर नंखाय बेखौ जोङो फैबाय थानाय समावहाय रोखा रोखा मोनथिना मोनगोन। खिन्थु दिनै आङो मोनसे खोथा स्पष्ट बुंनो लुगैबावो, इरागदाव वारि बिथाङा जाखिनि खोथा बुंदों, बिथाङा खिन्थु गावनि बुंनायाव गावनो गाब्रगोन होननानै आं सानदों। आरो बिथाङा जाखिनि एलिगेशन्स दिनैहाय आंनि फारसे बुंदों, खिन्थु दिनै एभिडेन्सफोरा बुंगोन बिथाङा दिनै मा मा खोथा बुंबोदों। आरो थांनाय समफोरावहाय बनजित मन्जिल बिथांनि दैदेननाय बनसुआ जोंनि फारसे जाखिनि बा आफादनि फारसे जाखिनि एलिगेशन होबोदों, बैफोरखौ जोङो खिन्थु नायबिजिरजोबनानै नोंथांमोननो सम जायोब्ला इयुननि समावहाय बेनि थन्न थन्न आपडेटखौ होलांबाय थागोन। गोजोन्थों। जोबथारनायावहाय मोनसे खोथा थालांबावदों, आं बेखौ बुंफिनबावनो सानो। बिथाङा आरो मोनसे बिराद माने जोङो बुजिस'हायै सानथ्र'हायै खोथा मोनसे बुंलांबावदों। दिनै बेहाय बे प्रेस मिट लानायनि जाहोना स्पष्टमोन जे आङो जोंनि फारसे जे एलिगेशन होनाय बेनि फारसे काउन्टार होफिननायमोन। जेन हक बिथाङा बुंबावदों आङो UPPLखौहाय आउट खालामनो हादों, मोजां सरकार लाबोनांगौ होननानै माखासे बाथ्रा बै इरागदाव जायबा मिडिया बाइटखौ होदोंमोन आंनि एगेन्स्टआव, बिथाङा बे खोथाखौ बुंदों। दा बेहाय आंनि फारसे मानहानि केसनि बाथ्रायावहाय बिथांमोननि रेपुटेसननि बाथ्रा बिथाङा फोरमायनो सानदोंमोनब्ला दिनै बिथाङा स्पष्ट खालामना लाबाय जे बिथांमोना दिनै मोनसे माहारियारि फरायसा आफादनि थांखिजों दिनै बिथांमोना आवगायबोआखै। बिथांमोना स्पष्ट जे दिनै बिथांमोना मोनसे मन'पलि गेम गेलेदों। बिथांमोना दिनै राजनितिक हान्जाफोरजोंहाय कमप्रमाइज जानानै खामानि मावनायनि थांखिजों बिथांमोना आवगायबोदों होननानै आं बुंनांगोन। मानोना बिथांनि बुंनायजोंनो स्पष्ट, बिथाङा दिनै गावखौ आं जोङो हिर' होननानै BPF बा बर्तमाननि समाव आथिखालनि समावहाय खुंथाय गोहोआव थानाय BPF सरकारनि फारसे गावसोरखौनो हिर' होननानै प्रमान होनो थाखाय नैबे खोथाखौ बा आंनि फारसे एलिगेशनखौ बिथांमोना लाबोदों। आरो बे बुंनाया गावनि खुगाजोंनो दिनै बेरखांबाय। बिथाङा जे बुंदों UPPLखौ दिनै जोङो आउट खालामनो हादों होननानै बुंनानै स्पष्ट खालामो बिथांमोना मोनसे माहारियारि बादनि थांखिजों आवगायबोआखै। बिथांमोना दिनै गावसोरनि पार्सनेल बेक्तिगत लाबालाबनि थाखाय दिनै संगठनखौ एक्सपेल खालामजाखांनायनि उनावबो नाथायहाय जुजिगासिनो दङ आरो जोंनि गेजेराव मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोनो थाखाय बिथांमोना थांखि लाबाय थादों। नैबेखौ आङो बुंनानै दिनैनि नैबे बिबुंथिखौ फोजोबनो सानो। गोजोन्थों।